अय जिउ, नों आंजों गैयामालाय माथो जानो? नोंनि सावगारियाथ' आंनाव दं, जायजों आं सानफ्रोमबो रायज्लायो। दा नों फोथायो फोथाया बेखौ आं मिथिया, नाथाय दिनैबो आं नोंखौ एसेबांनो मोजां मोनो जेसेबां सिगां मोजां मोनोमोन। नोंनि अनगा गुबुनखौ आंनि गोरबोआव हाबनो आं फोरमायथि होआखै, मानोना दिनैबो आं नोंनिल' लामा नायो। उन्दुनाय समावबो खालि नोंनिल' सिमां नुयो आं। नोंखौ मिनिनाय नुनानै आंबो खनसे मिनिस्लुनानै होयो। नोंजों हगार हरनाय समफोरखौ गोसोखांनानै थरथिंसे मोदै बोहैहोयो। दिनैबो आं नोंखौनो मोजां मोनो जिउ, आरो आं नोंनिनो लामा नायो। आंथ' आंनि गोसोजों नोंनि गोसोखौ दौलें खानो थांदोंमोन, नाथाय नोंथ' नोंनि गोसोखौ गुबुननोसो होखाबायमोन।